आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि माव खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथोंना खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसिखौ नोङो समायना खालामनो हाया खालि मिटिंल' खालामनाय नुयो आं मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौ जे मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथुनाव आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि आङो खाम्फा बरगयारिजों इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाफिननो हागोन हिसाब गैया खिन्थु फैनांगौआ 60-70 जनमोन हठात जाबाय जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय बहाबा थांलाबायबाय बिदियाव माने ज' जानो हायाखिसै बेखायनो दिनै खम जादों आरोखि बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि आंनो लिस्ट हैदोंमोन लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावाखिसै दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि बे जायखिजाया बिपिएफ दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों रायजो राजाया लुबैदों रायजो राजायानो लुबैदों बे हिसाबै फैगौ समाव जोंनि बिपिएफआनो सरकार दाफिननो गोहोखौ मोनगोन बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि रायजो राजाबो लुबैदों आरो रायजो राजानि जि आबहावा जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा खुगानि राव बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे बिपिएफआ एखेबारे जबरदस्ति भाबै सरकारखौ खालामनो हागोन दिनै जयनिं जाफैनाय बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय फैनाय बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै एबसुनि एबसु वार्कार बिसोरो लिडारफोर माखासे आरो माखासे एक्स एनडिबि दं बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै दा जेखि जाया सिम्बलिक भाबै दिनैनो लुबैथारदों हिसाबै दिनै खालामबाय आरोखि फैगौ समाव आरोबाव जाबावगोन कनफिडेन्सआ बबेनिफ्राय फैयो कनफिडेन्सआ बबेनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाफिननो हागोन जोंथ' लुबैबा जायाना रायजो राजानि लुबैनायजोंसो जायोथ' दा जों खालि रायजो राजाजों थानांगौल' आरोखि बिसोरजों प्रत्येक समायावनो जों थानांगौल' होमबानो जोंनि सरकारा फैफिनगोन बिपिएफनि गुबुन सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव बाथ्रा सावरायगासिनो दं आङो खाम्फा बरगयारिजों इलेक्सन गेलेनायनिफ्रायनो लोगो हमाखै दा बिथाङा सानमारदोंना सानमाराखै आं मोनथिया रायलायनायबो जायाखै दा मा ग्राउन्डआव खाम्फा बरगयारिया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोनदों खिन्थु आं डाइरेक्टलि बिथांजों रायलायाखै रायलायाग्रा आं जेबो मिथियाग्रा बेखायनो आंहा बुंनो गोब्राब आरोखि दा खोनादों आंबो नोंथांमोना जेरै खोनादों आंबो बेबायदिल' खोनादों आरोखि आङो बिथं भाबै मोनथिनोबो थाङाखै दा दिनैसिमबो जिहेथु थाङाखै आरो बयबो बेखौनो होनलायलायदों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना बेखौथ' बोख्लायाखै गावनि न'आव गायनायखौ बिसिबा गिदिर फ्लेग बिरगासिनो दङ बे हिसाबै माने बिथाङा रायलाय होनलायाव सोरबा बिनि खोथानि भितराव माबा मोनसे खराग मोननानै बुंदों जानो हागौ आरो बिनिफ्रायनो बे अपप्रचारा जादों होननानै आं सानो आरो प्रमद बर'नि आं जेबो मिथिथारा बिनि भिजन डकुमेन्टखौ दा
बिथाङाथ' बुंगासिनो मोजां मोजां बाथ्रा बुङो खिन्थु मोजां मोजां बाथ्रा बुंनायनि बिथोराव जेबोखौनो एक्टिभेट जानायखौनो नुवा खालि मिटिंल' खालामनाय नुयो आं मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौ जे मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथु उनाव आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि दङ बेखौ आं मोनथिगौ बे खिन्थु आं दिनै बुंनाय नङा आरोखि दा बेखायनो आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसिखौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथोंना बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना सारा बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों बानायथोंनाय माबा मोनसे बानायनानै देखायथों बेखौनो आङो खावलायहरबाय प्रमद बर'खौ